आर'नाइ 5G इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय रेशन कार्ड जाय बिथांमोननियाव दं फ्रियावनो नोंथाङा रेशन कार्डनि जोहै माइरं मोनबाय थायो। नोंथांमोननि थाखाय मोनसे बिग गोदान स्किमनि मोनसे आपडेट लानानै फैदों। एबारनिफ्राय नोंथाङा नैबे नोंथांनि रेशन कार्डजों नोंथाङा माइरंल' मोननाय नंला। नोंथाङा बे रेशन कार्डजों दालि, सिनि, संख्रै बे मोनथाम आइटेमखौ गभर्नमेन्टआ नोंथांनि बे माइरं मोननायजों एड खालामना होनो थांगासिनो दं। गोबां मानसिफोरा नैबेखौ सोंबाय थादों। दाख्लैबावै आं बेनि आपडेटखौ खोन्थाखांबायमोन। बे रेशन कार्डनि जोहै बे दालि, सिनि, संख्रिखौ होनो लादों। बेयो फ्रियावनो होगोन नामा बा फैसा लागोन नामा, बेफोरबायदि गोबां मानसिफोरा सोंहरदों। लोगोसे माब्लानिफ्राय मोननो हागोन, खैजोन बे बेनिफिसारिफोरा नैबे रेशन कार्डनि बेनिफिसारिफोरा खैजोन न'खरनि परियाला बेसेबां मोननो हागोन, बेसेबां केजि मोननो हागोन बे दालि, सिनिखौ जोङो बेनि ए टु जेड आपडेटखौ दिनैनि नैबे भिडिअनि जोहै नायगोन। आरो गोबां मानसिफोरा सोंहरदों, दाख्लैबावै जुदि नोंथाङा खेबसेनो रेशन कार्डनि जोहै गोबां माइरंखौ मोनदोंमोन, मास मोनथामनि माइरंखौ नोंथांमोना मोननो हादोंमोन। गोबाङानो सोंहरबाय थादों, गोबाङानो सोंहरदों जुलाइआव मोनगोन ना मोनला बा आगस्टआव मोनगोन ना मोना, बेफोरबायदि सोंहरदों। बेनिबो आं नोंथांमोननो आपडेट लानानै फैदों। नोंथाङा जुलाइ मान्थआव माइरंखौ मोननो हागोन ना हाया, आगस्ट मान्थआव माइरंखौ मोननो हागोन ना हाया। जाय बिथांमोना दाख्लैबावै खेबसेनो मोनथाम मान्थनि माइरंखौ मोनदोंमोन नैबे रेशन कार्डनि जोहै, गोबां मानसिफोरा सोंहरबाय थादों। बे आपडेटखौबो आं नोंथांमोननो दिनैनि नैबे भिडिअनि जोहै होगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट, डिटेल स्किम, डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया जोङो सावरायगोन गिबियावनो जोङो माइरं, नैबे रेशन कार्डनि माइरंजों लोगोसे दालि, सिनि, संख्रै, बे दालि, सिनि, संख्रैखौ फ्रियावनो होगोन नामा, जों बेनि आपडेटखौ सावरायगोन। बेनि प्रसेसा माबायदि जागोन, माब्लानिफ्राय मोनगोन, जों बेखौ सावरायग्रोनि। गिबियावनो बेखौ नोंथाङा फ्रियाव मोननाय नङा। गभर्नमेन्टआ जि बुंदों दालि, सिनि, संख्रै बेखौ होगोन होननानै बुंदों, नोंथाङा बेखौ फ्रियाव मोननाय नङा। खिन्थु नोंथाङा बाजारनिख्रुइ नोंथाङा जुदि दालि सेरसेयाव जुदि 100 रां लायो, नोंथाङा 25 रां खमाव मोननो हागोन। बेबायदि नोंथाङा खमाव मोननो हागोन। सिनि सेरसेया जुदि 50, नोंथांमोना -25 रां बेबायदि नोंथांमोना मोननो हागोन। जुदि नोंथाङा दालि सेरसेयाव 100 थाखायै बायनांगौबा नोंथाङा नैबे 25 रां जुदि खमाव नोंथाङा मोनो, अब्ला नोंथांमोना मोननो हागोन 75 राङाव दालि सेरसे नोंथांमोना मोननो हागोन। जुदि नोंथाङा सिनिखौ सेरसेयाव 50 रां होनानै बायनांगौ, नैबेयाव नोंथांमोना खमाव मोननो हागोन 25, अब्ला नोंथांमोना सिनि सेरसेयाव 25 राङावनो मोननो हागोन। बेबायदि सिस्टेमाव होनायनि बाथ्रा बुंदों। आरो संख्रिखौ नोंथांमोना 20 थाखा खमाव मोननायनि आसाम गभर्नमेन्टनिफ्राय रोखायै बुंनाय जादों। आङो बेखौ नोंथांमोननो दा भिडिअनि जोहैबो आपडेटखौ खोन्थाहरगोन। आसामनि CMआ मा बाथ्रा बुंदों बे फ्रि नोंथांमोननो माइरं होनायनि बागै बा दालि, सिनि, संख्रि होनायनि बागै मा बुंदों, बेखौबो नोंथांमोननो भिडिअनि लास्टाव आं नोंथांमोननो खोन्थाहरगोन। दानिया रेशन कार्ड गांसेजों बेसेबां परियालनो बेसेबां बे दालि आरो सिनिखौ बेसेबां केजि होगोन बेखौबो जोङो नायगोन। आरो माब्ला मोननो हागोन बेनिबो फाइनाल डेटखौ जोङो नायगोन। जुदि नोंथांनियाव रेशन कार्ड दं, नोंथांनि बे रेशन कार्डनि हंखिया परियाला जुदि 7बा, अब्ला नोंथांमोना सेरसे दालिखौ नोंथांमोना 1 केजि मोननो हागोन। आरो सिनिखौबो नोंथांमोना 1 केजि नोंथांमोना मोननो हागोन। 7बा जुदि नोंथांनि परियाला नैबे रेशन कार्डनिया, नोंथाङा सेरसे मोननो हागोन। दालिखौबो सेरसे आरो सिनिखौबो। खिन्थु संख्रिया नोंथाङा 20 थाखा खमाव नोंथाङा मोननो हागोन, 20 रां खमाव नोंथांमोना मोननो हागोन। आरो 7बानिख्रुइ नोंथांनि बे रेशन कार्डनि हंखियाया बारा, न'खरनि हंखियाया बारा, नोंथांमोना दालिखौ 2 केजि आरो सिनिखौबो नोंथांमोना 2 केजि बेबायदि नोंथांमोना मोननो हागोन। नोंथांमोना दानिया रोखा जाबाय। जुदि 7बा नोंथांनि बे
रेशन कार्डनि बे हंखियाया अब्ला नोंथांमोना 1 केजि मोननो हागोन सिनिखौबो आरो दालिखौबो आरो नोंथांमोना जुदि बे साबबानिख्रुइ नोंथांनि बे रेशन कार्डनि हंखियाया बारा अब्ला नोंथांमोना 2 केजि मोननो हागोन दामा नोंथांनिया 25 रां खम जागोन बाजारनिख्रुइ 25 रां खम जागोन दानिया नोंथाङा रोखा जाबाय दानिया जोङो सावरायगोन गोबां मानसिफोरा सोंहरबाय थादों दाख्लैबावै नोंथांमोना खेबसेनो 3 माननि माइरं मोनदोंमोन दानिया बे माइरं मोननाय बेनिफिसारिफोरा सोंहरदों एबारो जुलाइ मान्थआव बा आगस्ट मान्थआव माइरंखौ मोनगोन ना मोनला बेफोरबायदि सोंहरदों बेखौबो आं नोंथांमोननो आपडेट खोन्थाहरनि नोंथांनो खेबसेनो मास 3 जुन जुलाइ आगस्ट बे मास 3नि माइरंखौ दाख्लैबावैनो नैबे जुन मान्थआवनो होखानाय जादों नोंथांमोना जुलाइ आरो आगस्टआव नोंथांमोना माइरं मोननाय नङा नोंथांमोना सेप्तेम्बर मान्थनिफ्रायसो नोंथाङा जेरै मासावनो मास माइरंखौ मोनोमोन बेफोरबायदि नोंथांमोना सेप्तेम्बर मान्थनिफ्राय नोंथांमोना माइरंखौ मोननो हागोन नोंथांमोना गोनो गोथो जानाङा नोंथांनो नैबे जुन मान्थआवनो खेबसेनो मास 3नि माइरंखौ जुन मान्थनि माइरंखौ गभर्नमेन्टनिफ्राय होखानाय जादों नोंथाङा बेयाव जेबो गोनो गोथो जानाङा नोंथाङा सेप्तेम्बर मान्थनिफ्रायसो बे माइरंखौ नोंथाङा मासावनो मास जेरै मोनबाय थायोमोन बेबायदि मोननो हागोन नोंथाङा मोनला होननानै जेबो जिंगासिनाङा मानो होनोब्ला जुन मान्थआवनो नोंथांमोननो माइरंखौ होखानाय जादों मास 3नि माइरं जुन जुलाइ आगस्टनि माइरंखौ होखानाय जादों दानिया नोंथाङा रोखा जाबाय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय शेयार खालामबानो जाबाय एसेनोसै दिनैनि भिडिअआ আমাৰ ৰেচন কাৰ্ডত এতিয়ালৈকে আমি বিনামূলীয়াকৈ চাউল দি আছোঁ 1 অক্টোবৰৰ পৰা আমি ৰেচন কাৰ্ডত দালি দিম চেনি দিম আৰু নিমখ দিম দালিৰ দাম বজাৰতকৈ 25 টকা কম হ'ব চেনিৰ দাম বজাৰতকৈ 25 টকা কম হ'ব নিমখৰ দাম বজাৰতকৈ 10 টকা কম হ'ব 5জন পৰিয়াললৈকে 1 কেজিকৈ পাব আৰু 5জনতকৈ যদি ওপৰত পৰিয়াল থাকে ৰেচন কাৰ্ডত তেওঁলোকে 2 কেজি পাব অৰ্থাৎ 5জনলৈকে 1 কেজি 6জন হলে তেওঁলোকে 2 কেজি পাব এই ব্যৱস্থাটো আমি 1 অক্টোবৰৰ পৰা আৰম্ভ কৰিম যাতে দুখীয়া মানুহে ঘৰো পাব পাৰে অৰুণোদয় পাব পাৰে আমাৰ ৰেচনত চাউলে অকল নহয় দালি নিমখো পাব পাৰে এই গোটেই ব্যৱস্থাবিলাক আমি কৰিছো আৰু দুখীয়া মানুহ উপকৃত আমাৰ ৰেচন কাৰ্ডত এতিয়ালৈকে আমি বিনামূলীয়াকৈ চাউল দি আছোঁ 1 অক্টোবৰৰ পৰা আমি ৰেচন কাৰ্ডত দালি দিম চেনি দিম আৰু নিমখ দিম দালিৰ দাম বজাৰতকৈ 25 টকা কম হ'ব চেনি